माथो बिबारिनि हाबायाबो सानब्रैल'सैलै हाबायानो हाबा नामा जियानो जाया मानो गोसोखौ थेवब्लाबो एसे स्रां मोनबाय दे आङो सासेयाबो बुजिबाय हौवाजों थांफिनबाय बेखौबो बेसेबा मोजां मोनबाय आं दा आरो सासेयाबो एसे बुरिना दंमोन बेबो हाबा जासिगोन मोजाङानो जाबाय दे थेवब्लाबो हाबाया माथो फिसासो जागोननोलै रावखौबो लिङानो ओरैनो आलासिफोरखौल' लिंना दोनसिगोननो बै मोख्रा सेंग्रानि थाखायनो आरो मा जाद जाबाय थायोलै आंग्रां मांग्रां सेंग्राफोरखौ गोसथोना लाबालाय बेफोरबायदिनो जाखागोन आरो गुन्डुगुल जाखागोन बै फोजोंसार बिनिफ्राय मुक्ति मोनसिगोन बिबारिया मुक्ति लाइमोनाबो बै राहुलना पाहुल बिनिफ्राय मुक्ति मोनबाय मुक्ति बेबो आंथ' बेसेबा मोजां मोनदों दा गोसोखौनो सासेया खोब फाथिलाय बिसिनानै बै राहुलना पाहुलखौ मोजां मोनदोंमोन माथो खोब मोजां साननानै दालाय माथो थगायजाबाय आरो सासेयाबो बिबारिया खोब मोजां होनना बाख्नायना लासिगोन माथो फोजोंसारखौ दालाय माथो मोजांबालाय बेफोरबायदि काहिनियानो जानाय नङामोन बेफोरबायदि अबस्थायानो जानाय नङामोन मोखाङाव नायनानै गोसोथोनो मानसिफोरखौ रावखौबो सिनाय हाया मोखाङाव नायनानै रावखौबो गोसोथोनो हाया आब्रा नुनायफोराबो बेसेबा सिं सैथान जायो बेसेबा गेसाव जायो सोरखौबा आरो बेसेबा सैथान नुबाबो बियो सैथान जाया बयबोथ' नङा देनाय थेवब्लाबो माने मोखाङाव नायनानै रावखौबो सिनायनो हाया अबावलै एक्ट्रिस थांनि र' गामियाव ओंखारलांनि ओइसा थाइजौ खाजि जानो लिंहरदोंहाय लिंहरबाय थादों आं थांनोनो बासोदोंमोन थाइजौ खाजिखौ आंनोबो एसे लाबोनाय बिमा नोंबो मा थाइजौ खाजि जानो लुबैदों नामा लुबैदोंथ' र' ओमफ्राय मालै बिमा माथो जावायसो गोदान मोनलायसिगोन हाबायानो सानब्रैल'सै माथो थेवब्लाबो हाबाया ओरै गिदिर जानाय नङाना बै फोजोंसार बिनि थाखायनो दा हाबाया फिसा जासिगोन आरोना औहाय माथो बुंबावनो आरो बियो मोनथिबाथाय एसे दिगदार जागोन ना बेखौ मोनथिजानो गिनानैथ' रावखौबो लिंनो नागिराखै बेनोथ' नोंबो आरो बाहेरायाव थांनानै सगोफोराव थांनानै रावनोबो खिन्थाथिंनाङा आरो आंलाय मानो खिन्थालाबायनो आंनिबाथ' बिबारिया हाबा जानांगौसो थाब बुरिबाय मानसिया बुरिगोन मायाबा 23-24 बोसोर जाबाय नालाय बुरिखाबाय साननैसो बावबाथ' आरो गैखाला रावबो फसायनाय नंखाला बेखौ बिबारिखौ एसेबांबो बुरि नङा दे आरो 24-25लाय अबा बुरिनो दे 30नि बारबाबो एसे बेलेग खोथा थेवब्लाबो सिख्ला मानसिफोरा थाब हाबा जानांगौब्रा इसेबां आंनिबाथ' 25 बोसोरहालागै थानाङा थाब हाबा जानांगौ 20फोरावनो हाबा जानांगौ 20फोरावनो हाबाखौलाय जानो होनबानोथाय जानो हायो नामा बिफा हायाना टाइमबो थायोना टाइमा फैनांगोन अब्लासो जागोन बेफोरखौ आं मानियालै नों जेबो बुजियाहाय हगार खाफालनि लिरनायखौ नायबाय थाबा जायालै बिमा आरो खाफालाव जेबो लिरनाय थाया आंनिबा मायायै आबा आङो बिहामजोनि दख'नाखौ लायनो थांसै ओंखाम खुरना दोनदों आङो जाबानो जाबाय हाबानि दख'नाखौ लायनो थांनो नागिरदों नामा आयै आबा हाबायानो सानब्रैल'सैसो आबा आयै ओमफ्राय माबा आबा ATM निफ्राय फैसा दिहुननो थां दे फैसाया एसे खम जागोन दिनै थाङाबाबो गाबोन थांबानो जाबाय जागोन दे आयै दे होमबा आबा ओंखामखौ खुना दोनदों जाबानो जाबाय ओमफ्राय आयै आफाया माला फैगोन गाबोन फैगोन होनना बुंदों आबा थाब फैनो हो फैगोन आबा गाबोननो फैगोन दे होमबा आबा थाथ' दे आयै फाइनालि जोंनि हाबाया फिक्स जामारबाय फाइनालि जों सानब्रैनि उनावनो हौवा हिनजाव जासिगोन जोंनि गेजेराव रावबो हाबसननो हानाय नंला खेबसे फन हरनि र' आंनि एक्ट्रिसनो हेलौ मा खालामदोंलै खैना दङ र' ओरैनो जिरायनानै बर माथो सानब्रैल'सोलै जोंनि हाबाया सानब्रैल'सै थ'र हौवा हिनजाव जासिगोन होमबा जों सानैया ओमफ्राय मोस्रोम बैनाय मोना दिनै फैगोन होननाया फैबाय मोनफैथ'वाखै र' फैबायसो दङ बिसोरो दे ओमफ्राय नोंनि थाखाय आइया दख'ना लायनो थांदों हाबायाव गाननाय दख'ना दिनै थांदों नामा आइया लायनो दिनै थांदों सना आंना ओरैबायदि खुसि नोङो आंनि जासिगोन आङो नोंनि जासिगोन माने आं बुंनोनो हाया ओरैबायदि खुसि आंथ' नोंनिख्रुइबो बांद्रायसिगोना
माने ओरैबायदि गोजोननाय मोनबाय गोसोखौ। माने बै सासेया डिस्टार्ब हरबाय थायोना, जों हाबा जाबाथाय बियो डिस्टार्ब हरनो हानाय नंला, बेनिखायनो। नंमारगौ दे, जोंफोर सानैया थारैनो हौवा हिन्जाव जामारसिगोन सानब्रैनि उनावनो। सानब्रैल' दंबावो। बेखौनोथ' सानै आंबो ओरैबायदि खुसि जागासिनो। माने गोसोखौ दासो मोजां मोनबाय आङो। नोंसानि प्रब्लेमा जोबनायखाय बेसेबा स्रां मोनदों आङो। ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? आङो जाथ'वाखै र'। दे जा, हाबाया सफैथारबाय, हाबायाव एसे फुस्टा जाबानो जाबाय। आंहाबो जानि र' आइया खुरना दोनखादों। दे जा, नोंहाबो एसे मोदोम दिहुन। बे सानब्रैयावलाय अबाव मोदोम ओंखारबावनोलै। थेवब्लाबो जायालासिनो थाबा नों बांद्रायसो रानबावगोन। बै साननैसोआ टेनसन लाबाय दङमोन ना, बेनिखायनो बांद्राय हामदोंमोन आं। दा आरो बे साननैसोआ जेबो टेनसन लाथ'वाखै र'। आंबो। दे होमबालाय नोंबो ओंखाम जा, आङो सासे आगैखौ फन खालामनि र'। दे। गायदे आगैया माथो आंनि हाबानि सप्तासे सिगां फैगोन होननाया, माथो आं खबरखौनो होआखै। आयौ, दिनै फन हरनि र'। हाबायाथ' बांद्राय गिदिर जानाय नंला, मानोना बै फाग्लानि थाखायनो। मोनथिनानै जुदि फैयोबा मा जागोन दिनै? दा लैथोस्रियासो खिन्थाना होगोन ना मायबा बिदानो। खोन्थाया दे, लैथोस्रिया बेफोरबायदि नङा। जेखिजाया गायदेखौ फन खालामनि र', नङाबा गाज्रि मोनगोन। हेलौ बिबार आब', बा गोबाव समनि उनाव दिनैसो फन हरबाय माथोलाय। औलै, मा खालामदों आगै? दङ र' आब', नोंसानावबो थांनो होननानै थांनोनो मोनाखै। दा मोनानि लामायावसो थांनो नागिरदों र'। ओमफ्राय नोङो नोंसानि लामायाव थांथ'नांला दे, उनाव थांनो हागोन। माने आनैया लिंथारदों र' आब'। नाङा दे, नोङो उनाव फै। माबा, आंहा हाबा सफैथारबाय, सानब्रैल'सै। मा? बिबारि आब' नोंनि हाबा सफैबाय? बिबारि आब' नोङो हाबा जासिगोन? बिबारि आब' नों आंनो मानो खबर होआखैमोन? आयौ गसाय। बिबारि आब' नोङो हाबा जामारसिगोन? आयौ आं माने आसरित मोनदों। ओमफ्राय बोरै बेफोरबायदि हाबा जाब्रबखो? आरो माला होनदोंमोनलाय? हाबाया सानब्रैल'सै आगै। नोङो हाबानि सप्तासे सिगाङा आंखौ लिंनो होदोंमोन ना, नाथाय आं मा बुंबावनो आगै। उनाव खिन्थागोन दे। आं माने टेनसनाव दङमोनलै एसे मानसिया, बेनिखायनो बावना दङमोन। सरि दे आगै। थेवब्लाबो नों दिनैनो फै, नोङो नोंसानि लाहानाव थांथ'नांला। मोस्रोम आगैमोनाबो फैनो नागिरदों, आयं किसमिस मोनाबो दिनै फैनो नागिरदों, माने फैबाय दङआनो बिसोरो। आयौ, नोंनि हाबा मोनजामारसिगोन आरो होमबाना। ओमफ्राय हाबा जाब्रबनायनिबो मोनसे काहिनि दं आरो ना आब'? औलै गायदे, दे आङो मालाबा खिन्थासिगोन दे। दे जागोन दे। आब' दिनै थांथ'ला दे। गाबोन दिनै बेलासि थांनानै गाबोन फैगोन। ओमफ्राय गाबोन फुङाव फैगोन ना 10थासोआव। ओमफ्राय नोंसानियाव आङो बिदिनो 3थासोआव थांगोन। 3थासोआव थांबाथाय 4थासोआव मोनहैगोन, नङा होमबा? उनावबो थांनो हागौमोन ना नोंसानि लामायाव? नङा, माने आब' आनैया जोंफोर दिनै थांगोन होननायखाय दाउज्ला खासि मासे बायना दोनखाबायनो। दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना आनैया, बेनिखायनो दिनै सानसेखिनिखौ थांथारनोसै दे, ओमफ्राय गाबोन फैगोन। दे गाबोन फैथार आरो आगै दे, फैयालासिनो थानाङा। हाबायाबो फिसासो जासिगोनलै आगै, माने मानसि लिंसिया। माने काहिनि दङ आरो ना आब', बेनिखायनो माने हाबाखौबो फिसा खालामनो सानदों। मा बुंबावनो आगै, बै सासेया फाग्ला रखम जाना दङ ना। हाबा गिदिर खालामबा आरो अबावबा बियो मोनथिनोबो हानाय। ओमफ्राय बे जुदि फैना होयोबा, बेनिखायनो सिरि हाबासो जाखोमानो नागिरदों। औ नंमारगौबो दे आब', जुदि बियो फैनानै नोंनि हाबाखौ भंग खालामना होयोबा मा जागोन दिनै, आसरितसो। औलै, बेनिखायनोथ'। माने बिनिया फाग्ला स्वभाबानो जोबाखै। बिग्रायनोबो माबा माबि लगायना होबाय थायो बासा। बे फोजोंसार गुमैया मा एसेबां फाग्ला जाखोब्रा दै। सरि आब', सरि, गुमैसो बुंफ्लांबाय। माने आगोलनिफ्रायनो गुमै होनना गाज्रिबाय थायोमोन ना, बेनिखायनो होनफ्लांबाय। दे जेबो नङा दे आगै, जिखि जाया दे नोङो गाबोन फैथार दे। फैयालासिनो थाबाथाय आं गाज्रि मोनगोन। आब' थांथारगोन बा, नोङो टेनसन खालामनाङा, थांथारगोन आं। माबा टिल्लु मोना लिंनो थांगोन दे नोंसानियाव। माखौ फैलायनांगौ आब', फैयाबाबो जागोन दे, गाज्रि मोना फैयाबाबो। न'खौबो सिनाय हानाय नङा र'। आरो नोंबो जोंहानाव गाबोन फैबाथाय माबालै आगै, ओरैनोबाबो रावखौबो लिंखायाखै, आलासिखौल'। ओमफ्राय गामिनिफोरखौ ओरैनोबाबोथ' जोंहा ओरै आलासि गैखाया देनाय, फिसाथार जासिगोन हाबायानो।
थैसाला बै फोजोंसारनि थाखायनो ना नङाबाथ' खम हाबाखौ गिदिरसो खालामनो सानदोंमोन नङा होमबा आब'? औलै दिल्लुआबो जोबोद असान्थि माने आंनि हाबाखौ बेसेबा गिदिर खालामनो सानदोंमोन बियो। दे थेवब्लाबो आठमंगल ना मा जानाय बुङो बेखौ गिदिर खालामनो हागोन दे उनावबाबो। बेखौनो गिदिर खालामनांसिगोन। दे होमबा आगै मोजांबा? औ आब'। गाबोन फैथार दे फैयाबा खिन्थु आं गाज्रि मोनगोन। औ जागोन आब' थांथारगोन। दे होमबालाय दोनथ'नि माने एसे खामानि दङ र' आगै। औ दे आब' दे। बाप रे बाप बिबारि आब' हाबा जामारसिगोन। थेवब्लाबो आङो बिबारि आब'नि हाबाखौ गिदिर जाजानो लुबैदोंमोनहाय बै साला मोख्रा फोजोंसारनि थाखायनो। नङाबाथ' बिबारि आब'नि हाबाया खम गिदिर जागौमोन ओरैनोबाबोथ' बिसा मालाय खर'रपतिखा। साला बै फाग्ला फोजोंसारा भंग खालामना होबायलै साला मा जाबावनो बै। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना गाज्रि मोननाङा। मानो होनबा आं भिडिअ बानायनोनो सम मोनथाराखै आरो ना मैयाबो मोनाखैमोन दिनैबो मोनासै। आं माने एसे बेस्थ' दंथ'यो लोगोफोर बेस्थ'। खामानिफोरानो अभार जाना दंलै बेनिखायनो आं लाबोनो हायाखै आरो ना। दे थेवब्लाबो गुसुंबाबो नायसाबदो आरो ना गाबोन जुदि सोलाबबा हगारनोसै गोलावैनो लाबोनोसै आरो जेबो प्रब्लेमफोर जायाबा। दे होमबा लोगोफोर ना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दे होमबा लोगोफोर टाटा बाय बाय।